इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आफादनि एग्जिकिउटिभ मिटिं जिरायदों जों बे जायगायावनो थांनाय 21 अक्ट'बर जों बेयाव जिरायनानै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आफादखौ दाना लादोंमोन आरो गिबि दिनै एग्जिकिउटिभ मिटिंखौ जों बेयावनो लादों आरो जों दिनै आफादनि संबिजितखौ दानो थाखाय मोनसे ड्राफ्टिं कमिटि कन्स्टिटिउसन ड्राफ्टिं कमिटि मोनसे जों दाना लाबाय आरो आफादनि मेन मूल मन्त्र माने मेन स्ल'गानखौ जों लादों गोजोननाय खौसेथि आरो सुबुंनि जौगानाय बे मोन्थोरखौ लानानै जों सिगांलांनो थाखाय जों थिरांथा लादों आरो दिनै जों मोनसे जोबोद गुरुत्वपूर्ण मोनसे माबा लादों जों थिरांथा लादों बेनो जाबाय जों ड्राग्सनि एगेन्स्टआव जोंनि समाजाव ड्राग्सआ गाज्रि रोखोमैनो हाबबाय जोंनि इयुन जोलैखौ ड्राग्सआ धंस खालामदों जोंनि मोनसे समाव दंमोन जों गावजों गाव नेरलायनानै होसोलायनानै जोंनि समाजा बेकवार्ड जालांदोंमोन उन थालांदोंमोन दा बे परिबेसा गैला नाथाय दिनै ड्राग्सआ ओरैबायदि हाबफैदों जोंनि समाजनि गेजेराव जोंनि इयुन जोलै जोंनि जुब समाज माने कलेजाव फरायनाय हाई स्कुलाव फरायनाय सेंग्राफोरखौ ड्राग्स सोनानै जोंनि मोनसे जातिखौनो मोनसे माहारिखौनो धंस खालामनो नागिरदों बेनिखायनो बेनि एगेन्स्टआव जों मोनसे एक्शन प्लान जों लादों आरो बेहाय जों सरकारखौबो मदद हेफाजाब खालामनो थाखाय जों थिरांथा लादों ड्राग्सनि एगेन्स्टआव जों मोनसे दावहा डिक्लेयार खालामदों मानोना गुलिजों गावब्ला सासेल'सो मानसि थैयो नाथाय ड्राग्सजों मोनसे समाजखौनो बुथारजोबनो हायो नोरजिया खालामजोबनो हायो समाजखौ धंस खालामनो हायो जोंनि इयुन जोलैया धंस जागासिनो दङ बेनिखायनो रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव बे ड्राग्सआ जोंखौ मनक लाबसिगोन धंस खालामसिगोन बेनिखायनो जों बेनि एगेन्स्टआव जों मोनसे दावहा डिक्लेयार होदों दिनैनिफ्राय जों ड्राग्सनि एगेन्स्टआव दावहा नांगोन